देबनारायणजोंथ' पृथ्वीराज देबनारायणजोंथ' हाग्रामाया मोनसे खेलासो गेलेदों थामसासो खालामदोंमोन बेलाय आरो बाहाय इलेक्सन गेलेनो हागोन दिनै जुदि नोङो पृथ्वीराज देबनारायणआ इलेक्सन गेलेनांगौ बे दावराव देख्रेब नार्जारिया दाखालि टिभिआव माबा बुंनाय ना बे ट्राइबेल नङा बर' नङा बिनि सार्टिफिकेटआ भुवा माबा खिन्थु सार्टिफिकेटआ बिसोरनो होलांदों बर'नि राजा बर' राजानि जोबथा राजखुंगुर होनलायनानै बेखौ बर'आव सोखांनायनि उनावहाय सार्टिफिकेटआ बिसोरनो होलांदों आरो दिनै बेखौ बुंनाय नुलायबाय तो बे एखे केस जेनेबा नबसरनियानि खोथा मानि खोथा बेबायदि एखे केसआवनो थांबाय थागोन आरो बेखौ लानानै एसे थामसा खालामदों थामसाखौ खालामनाङामोन सासे मानसिया जेखियानो जाया मानो एसेबां गाज्रि थामसा खालामनो नाङा बर'नियानि केस फैदोंमोन दाथ' बिनि सार्टिफिकेट इसुआबो हाइकर्टआ बेनो स्टे होआखै खारन बिनि केन्सेल जानाय अर्डारखौ स्टे बिनानै बे हाइकर्टआव एपिल खालामदों खेबनै हियारिंथ' जालांबाय खिन्थु स्टे होआखै 27 तारिखआव मोनसे फाइनाल भार्डिक्ट जागोन हियारिंआ जोब्बाय भार्डिक्ट जागोन आरो कर्टआ आं सानो नबसरनियानि एगेन्स्टआवनो भार्डिक्ट होगोन आरो बे इसु नङा आरो गेलेबाबो दिनैनि दिनाव बर'नि हावा जेबो गैला भाई सालबारि माने दा बे मानासाव गोलैबाय समस्ति हिसाबै प्राय 2 लाखनि बारा भट दङ मानासाव जों दा आसा खालामदों 1,60,000 जुदि भट जायोबा जों बाहाय 80-90 हाजार बा 1 लाख भट मोननायनि मोनसे सम्भाबना दङ बेखौनो जों खामानि मावबाय थादों आरो जों मोनगोनबो मानो होनना बुंबाय भटिं पेटार्नआ बाहाय जोङो बिजेपिनि भट शेयारा बहुत बुरजा बाहाय आरो इउपिपिएल भट शेयाराबो समान समानैनो बुरजा फार्स्टिङै बाहाय एजिपि दङ तो बेखौ नायजोबोबा जोङो सालबारि हालामावबो 1 लाखसो भट मोननो हागौ सालबारि नङा मानासावबो जों 1 लाखसो भट मोननो हागौ जोङो आरो बेनिफ्राय फारसेथिङै दिनै हाग्रामा महिलारिया माने मोनसे कनफिउसनाव दं बे मालाबा बुङो आं मदिजोंनो थागोन खिन्थु फार्स्टिं इउडिएफनिबो मदद लायो बे इउडिएफनिबो आरो बेनिफ्राय फारसेथिं सिं कंग्रेसजोंबो रायलायो थारमाने बियो प्रधान मन्त्रीखौ नरेन्द्र मदिखौ लुबैयो ना राहुल गान्धीखौ लुबैयो जुदि इउडिएफजों रायलायनानै बिथांमोननि मददजों जुदि गभर्नमेन्ट दानांगौबाथ' राहुल गान्धीखौनो प्रधान मन्त्री खालामनो नाजादों बियो दा बे अपोजिसनबो नङा पजिसनबो नङा मोनसे गोनो गोथो अबस्थायाव दं नरेन्द्र मदिनि बिथांनिफ्राय दिनै मोनसे क्लियार काट मेसेज आरो जेरैहाय आसामनि मुख्यमन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिफ्रायबो क्लियार काट मेसेज जे बिपिएफआ एनडिएआव गैया बे हिसाबै बिपिएफआ एनडिए सरकारावबो थानायनि प्रश्न गैया दा बे हिसाबै इउपिपिएलनोनो जोङो 100% एनडिएनि जों मोनसे मददखौ मोनगोन हिसाबै जोंहा मोनसे फुल कनफिडेन्स दङ बाहाय जोङो हाइस्ट पार्सेन्टेज लानानै जों देरहासार जानो हागोन आरो बिथांमोना अपप्रचारनि गेजेरजों जेबादि भट मोननो थाखाय नाजादों आं सानो बियो जाफुंनाय नङा आरो नबसरनियानि केस फैदोंमोन दाथ' बिनि सार्टिफिकेट इसुआबो हाइकर्टआ बेनो स्टे होआखै खारन बिनि केन्सेल जानाय अर्डारखौ स्टे बिनानै बे हाइकर्टआव एपिल खालामदोंमोन दा खेबनै हियारिंथ' जालांबाय खिन्थु स्टे होआखै दा 27 तारिखआव मोनसे फाइनाल भार्डिक्ट जागोन हियारिंआ जोब्बाय भार्डिक्ट जागोन आरो कर्टआ आं सानो नबसरनियानि एगेन्स्टआवनो भार्डिक्ट होगोन आरो बे इसु नङा आरो गेलेबाबो दिनैनि दिनाव बर'नि हावा जेबो गैला भाई जनदासआ मिथिगौ आंनि समस्तिनि एरियानो इलेक्सन समफ्राव गेलेथों बुंनांगौ गैया पृथ्वीराज देबनारायण मेचजोंथ' हाग्रामाया मोनसे खेलासो गेलेदों थामसासो खालामदोंमोन बेलाय आरो बाहाय इलेक्सन गेलेनो हानो दिनै जुदि नोङो पृथ्वीराज देबनारायणआ इलेक्सन गेलेनांगौबा बे दावराव देख्रेब नार्जारिया दाखालि टिभिआव माबा बुंनाय ना बे ट्राइबेल नङा बर' नङा बिनि सार्टिफिकेटआ भुवा माबा माबि खिन्थु सार्टिफिकेटआ बिसोरनो होलांदों बर'नि राजा बर' राजानि जोबथा राजखुंगुर होनलायनानै बेखौ बर'आव सोखांनायनि उनावहाय सार्टिफिकेटआ बिसोरनो होलांदों आरो दिनै बेखौ बुंनाय नुलायबाय तो बे एखे केस जेनेबा नबसरनियानि खोथा मानि खोथा बेबायदि एखे केसआवनो थांबाय थागोन आरो बेखौ लानानै एसे थामसा खालामदों थामसाखौ खालामनाङामोन आरो सासे मानसिया जेखियानो जाया मानो एसेबां गाज्रि थामसा खालामनो नाङा एसेबां क्रुएल जक खालामनो नाङा आरोखि बिनि एप्लिकेशनखौ एक्सेप्ट खालामनानै बेखौबो पेनेलाव दोनलायनानै बाज्ल' होबाय थाबाय बहुत खोथा बुंहोबाय थाबाय क्रुएल जक आरो बे पृथ्वीराज देबनारायणनिसिम जियानो जा बे बिथांमोननि खेला